होनबाय नालाय नोङो जायाखै इयो जायाखै ओंखामल' जानाय जाया बेखौ जानांगौमोन नालाय मोनसे भिडिअ दै लोगोफोर माने ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दं आरोखि ना माने सासे हिन्जावा आरोखि ना माने फिसाया माने खामानि मावनानै फैनानैहाय न'आव उन्दुबायल' थायोनो आरोखि ना माने बिसि फिसाय सानैजों न'खराव सावरायलायनाय गैया माने ओरैनो खामानि मावनानै फैयो ओरैनो न'आव उन्दुफैयो होननानै बुंदों आरोखि ना हिन्जावा दै माने सोर सोर न'खरावहाय बिसि फिसायजों रायलायलाया नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि दै माने आंनि साननायाव ओरैबायदि आरोखि ना मानसिया हाबा जायो संसार जायोबा माने बिसि फिसायनि गेजेराव मोजां डिसकासन माने मोजां रायलायलायनाया थानांगौ आरोखि ना नङाबा नै हिन्जावफ्रा बेबायदिनो भिडिअ खेबनानै हंगारो आरोखि ना जेखि जाया लोगोफोर भिडिअखौ आं देखायलांनि बे भिडिअआ गोबां भाइरेल जादों दै नोंथांमोना नुवाखैबा आरोखि ना नुखाबायबाथ' नुखाबायसै आरो नुवाखैबा बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन आरोखि ना दा मानसिया बबेनि आं बारा सिनाया आरोखि दै सिनायनो हायाखै नोंथांमोना जुदि मिथिगौबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोखि आं देखायलांनि भिडिअखौ नायलांदो खिन्थु गाज्रि भिडिअ नङा दै लोगोफोर माने न'खर फेमिलिनिसो मोजां गाज्रि रायलायलायनाय आरोखि ना सावरायलायनानै हगारनाय भिडिअ बियो गाज्रि भिडिअ नङा जेखिजाया नायलांदो बुजिदो आरोखि ना नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो आरोखि नै लोगोफोर आं बोरायनाव मोनसे खोथा सोंनि ओइ बोराय ओइ नों मानो फैनानै इदि जानानै माबानानैल' थाब थाब उन्दुयो खिन्थासाय खामानियाव फैयानो मेंबाय सानफ्रामबो मेङो बे एखेयानो थायो नोंना मेङा जाबाय खामानि मावनानै आयौ मेंनायखायसो उन्दुयो दा थैगोनहाय सानसेबो बाद गैया आरो इदि मेंबाय थायो मानसिया अह मेङाबा नोंसोरबायदि आराम जिरायबाय थानो मोनाना जिरायनायनि खोथा नङा ब्रा जिउ माने मालाबाथ' हिनजावखौबो बुजिनांगौना नों आराम फैनानै रायलाय जाफैनो लुबैयोना नों रायलाया डाइरेक्ट फैनोसै दुगैनोसै मैगं लाबोदोंबा दोननोसै उन्दुनोसै नों ओंखाम ओंख्रि मोनजासे ओमफ्राय आरो ओंखाम ओंख्रि मोननानै नोंखौ फोजानानै जाहोदो बा माबाबावदो आरो जाखांबाबो नों डाइरेक्ट उन्दुफिनो खुनु हिनजावा जाखांदोंना जाखाङा बेखौबो सोङा उन्दु दा उन्दु खुनु माबायानो गैया नों मानो बिदि जालांखो बोराय नोंलाय उन्दुबा अबाव थांनांगौ ना आंखौ सैला अबाव थांनांगौ उन्दुआबा आंखौ सैयोना सैला सैयिनि खोथा गैया उन्दुबा अबाव थांनांगौ उन्दुबायब्रा उन्दुनायानो ओंखाम मोनैनि सिगांनो उन्दुखायो मुगासे मोनखांजासे आरो मोनखांनानैबो उन्दुयो नोङो फुङाव खयथायाव सिखारो नों खयथायाव सिखारो नों दा 9टा 10टायाव सिखारो सिखारनाय आंथ' फुङावनो हनै 4टा 5टायावनो सिखारो आठथायावनो थाङो गावबो आंखौ आयै जालाय बे बोरायजोंबो 9टा 10टायाव सिखारो ओमफ्राय नों आंखौ सैयोना सैया अनो नांगौना दे बुंलाय दे अननायालाय मानो अना दोननांगौ अना नोङो आंखौहाय अनाबालाय माथो जानाय होफैदों बे ओंखाम जानायल'जों जायो नै रायजोफोर अनोनो ओमफ्राय मानोथो ओंखाम मोनजादों ओंखाम जानाय होफैदोंनो अनोखायसो ओंखाम होफैदोंनो ओंखामजोंल' अनोनो माथो अनबावनांगौ खुनु ना आंजों अबावबा थेलेनानै दस्रासो नोङो नोङाहाय अबावबा दस्रासो होनबाय नालाय नोङो जायाखै इयो जायाखै जायाखै ओंखामल' जानाय जाया बेखौ जानांगौमोन नालाय